next day shot complete आंखौ गैथारा मेकआप खालामबाय थादों आरो सिटिंआव दंथ'यो र' आङो ओइ उदालगुरि हो मोनदों दे आं मेकआप खालामबाय थादों क्रर टाकानि फिसालानो बियो बिथाङा सोंनांगोन र' क्रर टाकानि फिसाला दिनैनिफ्रायसो क्रर टाकानि मानसि जाबाय नोङो मैया दाखालिमोनलाय आं देखायस्रानोसै खाथियाव नोंखौ नायनाला मिस्टार आदा सामब्राम फाथै बेदर फानना ओमफ्राय दाउ गोसोम फानना जादों माने कुकटागा बेयाव नङा न'आव दंमोन फाथै बेदर दाउ गोमो नङा दाउ माबा गोसोम फाननानै माजों जादों आरो कुकटागा जाबाय मालाबा फैसाफोर नांगौ जायोबा आदानाव लाबोनांसिगोन दाहार हेल्प गोनां अके दान आसा थाबाय दै नोंनिफ्राय मोनगोन होननानै बांसिन हिनजावफोरनो आं हेल्प अके जोंनोथ' होगोन ना मोनाखै दाबो जोंनो होगोन ना ओमफ्राय नै जाहा एक्टरा आं मोनाखै दे मेकआप खालामबाय थादों ओमफ्राय मेकआप खालामबाय थादों सुषमा बसुमतारी ओमफ्राय एक्ट्रेसनि मेकआप दान आंना 2 टाकाबो फैयाखै दा 2 लाख जायगायाव हेल' लोगोफोर आंहाबो मोनसे चेनेल दङ ओमफ्राय नोंथांमोना आंखौबो सापर्ट खालामना होदो आंनि चेनेलनि नामानो जाहैबाय अनसुमै बि अफिसियेल तो सापर्ट खालामलायदो ओके दा लिपस्टिक होनाखै गुसि गोसोम सोम आयु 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 एक्टरा जि साइज जानो लुगैदों आयु आयु नावलाय बेसेबा साइज नुबायलै माने ताक लाक लाक माबा मोनसे खानायखौलाय मानो लाखिनांगोन नोंखौ दिनै नाहरलाय खनसे नाहरलाय आयु आंनि फलोवार्सफोरखौ माने नायनो बादों नोङो बेनिखायनो बिदि नायख्लेंना थाबाय ने आयु जि गरम साथा गिदिर हमना लांबाय आङो आयु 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 थैनो थागोन आं आयु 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 अयथासार गरम आयु बेयावसो दं ना फोटो नहीं है वीडियो है वीडियो ले रहे लो माने कामिं सुन जागासिनो दङ आरो ना आरो बयखौबो नै खुलुमबाय जाहाथे अननानै बयबो भिडिअखौ नायो आरो बैसागो भिडिअनि नामा जाबाय बड'लेण्ड रायजोनि बेखौ थाबैनो ओरैबायदि गरमाव जोंखौ नुना ओरैबायदि ओंखामबो होआ अआरएस लाबोदोंमोन अआरएसखौबो दोनखुमाना दोनदों प्रडिउसारा होआखै ओमफ्राय आं रायबायसो दानि इमान गरमाव प्रडिउसार होनांगौ गांबायमोन उखैदोंमोनबो गारमा सारमा रानजोबबाय ना दै दोङो ना अआरएस दोङो ना जाग्रा गोथांफोर दोङो थान्दानि जेबो होआखै ना मा होनो एक्टरफोरा दासिम मा जादों नोङो जेबो गैया दैबो गैया दैबो गैया प्रडिउसारनि नाम खाराब रियेलसो बुंदोंना आनरियेलसो बुंदों हस्ताबार मिथिथारला मैया होदोंमोन दिनै होस्रायाखै मैया दंमोन ओमफ्राय दिनै होआखै आरो बिदिजों जागोन नालाय बैसागो नोंथांमोना जोंनि भिडिअ माने मिउजिक भिडिअखौ रिलिज जाबाय गोदान चेनेलावसो नालाय नोंथांमोना अनसायगोन मा नाम मोनलै बड'लेण्ड रायजोनि बैसागु ओंखारबाय दं बियो डक्टरनो गाव बुंदोंमोन आं जेबो डक्टर नङा डक्टर होनना बे बुंदों फिल्म शुटिं खालामबाय थादों डायलग मोनसे बानायबाय थादों मावट बायदि नुदों ओमफ्राय दायो आं सदआव डक्टर आरो नामा डाइरेक्ट मानासनिफ्राय इम्पर्ट जानायसो आं फैनो हादों आं पेसेन्ट बुंबाय दोङो आं मानास मेकआप इउटुबाव आर्टिस्टबो नङा माबासो होना होना मुवा बेलायाव गाज्रिसो मेकआप इन्जिनियार जाबाय दे होमबालाय दिनैनि थाखाय दोनथ'नोसै बाय बाय गोजोन खतले टाइमिंग तो है
देग्लायनि बैसागु बोथोराव देग्लायनि बैसागु बोथोराव गोमाव जमाके देग्लायनि बैसागु बोथोराव बेलेग गयगोन र' मात्र एक्टिभिटि खिनि बेलेग होगोन ना ओइ बे खाना मानसिखौ आंना मावलांजोब्बाय खोमा आखा फाखा आरो जेरावबो आखा फाखा खनसे बेयावसो इयाव आरो एकबार दिसुम एसे मोजां नायदो जोंनि शुटिंआ पिकआप जाबाय स' आरो नेक्स्ट मालाबा खाबुफोर मोनोबा नेक्स्ट लोगो मोनफिनबावगोन होननानै आसा थाबाय आदामोननि अननायाव लोगो मोनलायबाय दहायथ' जोंखौ बेयाव लामोन दहाय खारहोनाय आं मायाव लानो नागिरदों ना मा होनो नेक्स्ट आरो बबेबा प्रडाक्सनाव लोगो मोनबावगोनखौ आसा थाबाय ना मानदान सार सेन्डिं शट जोंनि नायदायगोनबो